हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय फिन खेबसे बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। दा नोंथांमोना एसेब्लाबो थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय जे जोंहा बे समाव जे माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै जे एबसुनि आफादगिरि दिफिन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव जे माखासे बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि, सैथो बाथ्रा बुंदों। दा बिथाङा डाइरेक्ट बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ थांखिनानै थोंजोङै बुंदों आरोखि। दा नोंथांमोन बे भिडिअ'नि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो आरोखि, गोरोन्थिखौ नुदोंब्ला डाइरेक्ट बुंनांगौ आसि थुनानै, आरो जों रायजो राजाफ्रा बयहाबो मोन्थाय दं जे आसि थुनानै बुंनायनि बयहाबो मोन्थाय दङ। गोरोन्थिखौ नुयोब्ला बुंनायनि बयहाबो मोन्थाय दं। दा गमामायैनो बिथाङा दिफिन बर' बिथाङा दा गमामायैनो दा खौरांगिरिनि गेजेराव दा दिफिन बर' बिथाङा माखासे गोनांथार बिबुंथि होनायलाय दा बिथाङा जोंनि बिटिआरआव थानाय बा बिटिआरनि बाहेरायाव कार्बि आंलं गुबुन गुबुन जायगा दा PKWSC जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरावहाय जे फोरोंगिरि थिसनथाइ होनाय, फोरोंगिरिनो एपइन्टमेन्ट होनाय, दा आद्रा थालांनाय फोरोंगिरिफोरनो दा बेखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों थोंजोङै बिथाङा जे बाथ्रा बुंदों। दा थारैनो आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जोंनि बर' मिडियाम जे फरायसालिफोर बा फरायसालिमाफोरखौहाय जे बेवहाय जे फोरोंगिरि थिसनथाइ होनाय, दा बे हाबाफारिया 100% मावफुंजायोब्लाबो दा नैबे बाथ्राखौ आं बुंगोन आरोखि नोंथांमोन, जे जोंनि बर' मिडियाम स्कुलावहाय बांसिनै जोंनि बर' हारिनि लिडारफोरनि फिसाफोरखौ जों फरायनाय नुनो मोना, नङा होमबा? थारैनो गोरिब दुखुथिया न'खरफोरनि फरायसाफोरासो दा बर' मिडियाम स्कुलखौ फोथांनानै लाखिगासिनो दङ, आरो प्राइभेट स्कुल बिसोरसो बांसिन जे बर' मिडियाम स्कुलखौहाय फोथांनानै लाखिगासिनो दं आरोखि। दा दुखुनांथाव बाथ्रा, थाबैनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौ आरोखि। दा बेफोर जेंनायानो जाहैबाय बर' मिडियाम फरायसालि गोमालांनायनि जेंना, थैलांनायनि जेंना। थारैनो जोंनो टिचार नांगौ, फोरोंगिरि नांगौ, फोरोंगिरिया नांथारगौ। फोरोंगिरि नांनायनि उनाव जोंनो आरो फरायसाफोरखौबो नांगौ। फरायसाया गोनांथार, फरायसा गैयाब्ला फोरोंगिरिया माखौ फोरोंगोन? दा बेबो मोनसे, नङा होमबा? जों दा बाङाय जालांनायखौ जों गोबां नुनो मोनो आरोखि जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्राव। जोंनि बर' मिडियाम स्कुला दा बेफोरबायदियैनो दा लरग' थरग' थासारि दा गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरोखि। दा मा बुंनो नोंथांमोन, थासारियानो बेबायदि, बोथोरानो बेबायदि। दा दानि मडार्न जुगाव बेफोरखौ जों मा बुंनानै मा मोननो? दा थारैनो खुगाजों बुंनायल' जायो, नङा होमबा? थारैनो बर' मिडियाम स्कुलखौ जे फोथांनानै लाखिगासिनो दं जायफोर जे गोरिब दुखुथियानि फिसाफोर फरायसाफोरा। दा बे सैथो आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोना एबसुनि आफादगिरि दिफिन बर' बिथाङा सैथो बाथ्रा बुंदों आरोखि खौरांगिरिनि सिगाङावहाय। दे नोंथांमोना खोनासंनानै नोंथांमोननि बुजिनायखौ कमेन्टआव फोरमायहर आरोखि, जे नोंथांमोना मा सानदों नोंथांमोननि गोसोआव।